Hey guys, खुलुमबाय आंनि मुङा गौतम गयारी नोंथांमोना नायबाय दङ जी क्रिएशन यूट्यूब चैनल खुलुमबाय आंनि बे जी क्रिएशन यूट्यूब चैनलाव आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय आरो लोगोसेनो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गासै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो लोगोसेनो गोदान बोसोर रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोदों बे भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना BA नि फार्स्ट सेमिस्टार थार्ड सेमिस्टार आरो 5 सेमिस्टारनि एग्जाम होदों बिथांमोननि थाखाय आं मोनसे मोजां खौरां लाबोदों जाय बिथांमोना थार्ड सेमिस्टारनि एग्जाम होदोंमोन BA नि बिथांमोननि रिजाल्टआ फैबाय मार्कशीटनि जितु लिस्ट बेबो फैबाय आरो लोगोसे फार्स्ट सेमिस्टारनिफोराबो फैसिगोन बिथांमोननिया कामिं सुन होना दोनदों फैसिगोन आरो माने कि बैसागुनि उनाव फैनो हागौ सानब्रै सानबासोनि उनाव फैगोन नाथाय दा बावै थार्ड सेमनिखौ होबाय दङ बेनि उनाव फार्स्ट सेमनिखौ होगोन आरो 5 सेमनिबो होगोन दा आङो BA नि जितु रिजाल्ट बेखौ माबोरै नायगोन आं बेनि ट्रिकखौ एसे दिन्थिनोसै रिजाल्टखौ नायनो थाखाय नोंथांमोननि मबाइलाव गासिनिबो आखायावथ' आजिखालि एन्ड्रइड मबाइल थाखायो नङा होमबा बेखौ बुंलायनाङा आरो इसेबां गोलावै बुजायनांगौनि खोथा गैया आजिखालिनि मानसिफ्रा गासिबो बुजिखानाय गासिबो बुजिखायो बेनि थाखायनो आं सुंद'यैनो बुंबाय आंनि भिडिअ बानायनायाव माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंब्ला अन्नानै निमाहा हो आं ओरैनो ट्राइ खालामदों आं इउटुबनि थाखाय बे भिडिअखौ बानायनायखाय आं इन्टारेस्टिं मोनो माने बे भिडिअ बानायनानै आरो आं गोदानसो आंनि बे चेनेला बेनिखायनो आं ट्राइ खालामदों जायोना जाया माबायदि मोनो पाब्लिकआ नायनानै आं बे भिडिअखौ बा आंनि भिडिअ बानायनायफोरखौ आं बे भिडिअ बानायनायखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ आरो खाथियाव बेलाइकनखौ थुनानै आङो उनावहाय बर' माहारिनि थासारिजों गोरोबथेनायबो मोजां भिडिअ बानायनो नाजागोन बैफोर भिडिअखौ मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो खाथियाव ओंखारनाय बेलाइकनखौ थुनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाय नोंथांनिसिम सौहैयो भिडिअखौ जागायनोसै लेट्स गो बेनि थाखाय नोंथांमोननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालाम दा आं अपेन खालामबाय अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांनि सार्च बाराव सार्च खालामनांगोन मा जब आसाम आंनाव सार्च खालामना दोनखानाय दं बेनि थाखाय आं ग खालामनानै होबाय बिनि उनावनो थिग बेबायदि मोनसे इन्टारफेल अपेन जायो गुबुन मोनसे पेज बेयाव नुदों मा जब आपडेट्स गुवाहाटी इउनिभार्सिटि BA B.Sc B.Com 5 सेमिस्टार रिसुल बेयाव थुखांनाय लोगो लोगोनो जोङो मा बेखौ जुम खालामना दिन्थिनि आङो गुबुन मोनसे पेजाव जों थांफिनबावो बेखौ गोजौथिं बोखांना ला गोजौथिं बोखोबाव बेबो नङा नै बेयाव नाय गुवाहाटी इउनिभार्सिटि रिजाल्ट BA बेयाव होदों मा फार्स्टआवनो मा होदों BA फार्स्ट सेमिस्टार मेजर कामिं सुन होना दोनदों BA फार्स्ट सेमिस्टार जेनेरेल BA थार्ड सेमिस्टार मेजरनि BA थार्ड सेमिस्टार जेनेरेलनि 5 सेमिस्टार रिजाल्ट आं दहायनो होनखादों BA फार्स्ट सेमिस्टारनिया जोंहा फैसिगोन कामिं सुन होना दोनदों साननैसोनि उनाव फैगोन दा जोङो होबाय दङ थार्ड सेमिस्टारनि जेरै मेजर दंबाथाय मेजरनिखौ थुदों नैबेयाव PDF मार्कशीट बेयाव थुनानै हो बेयाव थुबानो जोंहा मा बेयाव डाउनलड फाइल एगाइन्स जोंखौ मोनसे PDF फाइलखौ डाउनलड खालामनो होदो बेनि थाखाय आं बे PDFखौ नोंथांमोन डाउनलड खालामना दिन्थिनोसै बेनि थाखाय आं डाउनलड अपसनाव थुबाय एसे टाइम लागोन जास्ट वाइट येस डाउनलड जाबाय बेयाव गोबां रोखोम बेसे जोंहा बेयाव 188 पेज दं नाय नोंथांमोना 188 पेज इयाव नायदो जेरैहाय नोंथांमोना अबे कलेज अबे स्टेटनि बा अबे डिस्ट्रिक्टआव मा कलेजाव फरायो गावबागाव डिस्ट्रिक्टनि नायदो एबा गावबागाव कलेजनि मुंखौ नायदो जेरै आङो जोंनि सालबारिनिखौनो नायना दिन्थिनि आङो हाथिनाफोरनि लोगोफोर बाक्सा डिस्ट्रिक्ट
एरिया सालबारि भिलेज 39 स' आं सालबारिनिखौ नोंथांमोन दिन्थिनि सालबारि बहाय थांखो 188 पेजखौ नागिरना दिहुननायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा अरे यार कहाँ पे गया रे या मिल गया यार मोनबाय लोगोफोर नैबेनो एसे जुम खालामना दिन्थिनि 408 माने कलेजआ 408 नाम्बाराव दङ बियो 187 पेजावसो दं वाव पुरा लास्टआवसो सालबारि कलेज टटेल पास जादों सालबारिनिया 71 पास जादों बेक 35 जोंना बेक जादों नैबेनो नोंथांमोन नांगौबा आं डिसक्रिपसनाव बेखौ आं स्क्रिनशट खालामनानै जाय बिथांमोना सालबारियाव फरायनो दङ जोंनि बे सालबारि एरियानि स' बिथांमोननि थाखाय आंनि बे थार्ड सेमनि जितु रिजाल्ट सिट बेखौ थार्ड सेमनि ना बियो बेखौ आं स्क्रिनशट खालामनानै लाबाय आंनि बे डिसक्रिपसनाव आं होगोन नोंथांमोना नायनानै ला स' गाइस जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज खेबसे लाइक खालामनानै होथार आरो कमेन्ट खालाम लोगोसेनो लोगोफोरनिसिम शेयार खालाम जाहाथे नोंथांमोननि बे जितु बिएनि रिजाल्ट होनाय नङा होमब्ला बेखौ जोबोर गोरलैयैनो मोननो हाथों स' एसेनोसै बाय बाय